Dora keo lagi udah Dora keo. Dora gogre keo. Gojojo gakono bazar raja kintu होनखायो. मा मुंबईलाय गोजौजों गाखोनांगौ खिन्थु जारला जागोन होनखायो आं ओंखाराबाय जुदि गोजौजों गाखोबाय होनखायो गोजौजों गाखोनां दा जुदि रागा जानांगौबा ओइ दरवाजा जुर्दी खोल हेलो खुलेगा कि नहीं कौन सामलाया हेलो खुलेगा कि नहीं जल्दी खोल खोल वाट खोल जल्दी हेलो खोल सब खोल Kể đâu có vượt đâu cả, xin đâu lên. Đây bên lên phải chiều ấy. À bố thằng đường, đó là gì đây thằng này? Phước nó rất khó rồi. Rồi mà nó không qua này. Lão bí này lão sao? Hả phải mà? Ô bí này ngơ? Kusuko mangami. Kusuko mangami được không? Hả? Demuguri. Demuguri. Pasti nó bị chơi. Pasti nó chơi. Kacau. Mani bina ada na, kusuko demuguri basnya kacina ada na, mani sautal huaja, mani dodora newai, me old dodora newai, mani payung ada na, mani dengkar berda ikut, kono nari bungde, mani dengkar berda ada na. Bola dang raya, bola katina bapa ta? Kusuko ebra, or biti hoy. Ay bagar, bagar biti. Bisa na, tak rabu tahu. Juga aku bisa lihat. Buat jadi dia anu na. Apa yang boleh? Hah? Jerai. Kasih data. Kena. Wah, berjana padang kedai. Gak bakal. Orang jauh sautal wajan dengkar belai ini pura. Nei, हमग्राफ्रा नै लिडारा जोंना हमग्रोग्रा बेनो लिडारा जोंना हमग्रोग्रा बेनो जोंनि सार आरोना बियो नै हिन्जावा नै बेनो आरोना बेनो हिन्जावा नोंखौ होनाखै फाग्ला नों सावथाल जायोबा फाग्ला सिनायखायोब्रा हौवाखौ डाइरेक्ट अमा होदोंमोन आं बुनो औ नै जोंना बाजैया हौवाया हनो बैनो आरोना बै गंनाया पुरा गन्डगल होननाय जाबाय मेरा मोबाइल तो पूरा टूट चुका है रे bagi Halo guys, खुलुमबाय आंनि बे मन्जुलि ब्रह्म इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजआव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना आं दिनै मानि थाखाय भिडिअ लाना फैदों कुसुगाव दैमुगुरिनि जाहैदों बे हिन्जावाहाय
कसुगाव दैमुगुरिनि जाहैदों गावसिनि हरैहाय सावथाल हौवाजों मोजां मोनलायनानै दोनखारलांदों जाहैदों माने खारसनहैदों होननांगौ जाहैबाय आरो बेखौ खारसनहैदोंनो बेखौनो हमनो मोनदों स' आं बारा जेबो बुंबाय थाया नोंथांमोन आंबो फेसबुकावसो मोनदों आरो ना बेनिखायनो आङो थाबैनो भिडिअ लाना फैबाय माने भिडिअ लाना फैबाय आरो ना मानो बेबायदि मोजां मोनलायनानै थांखो माखो बेखौ आं जेबो मिथिया आरो ना अब्लाबो आं जा भिडिअ क्लिप मोनदों एसे नोंथांमोना नुखाबायानो जानांगौ मानो बेबायदि बर' फिसाफ्रा आलाय सिलाय गोदाव सोराव जालाबाय थायो बिनि सायाव आं फंनैसो बुंनो सानदों आरो ना नाय गथ'फोर बर' हौवाफ्रानो मेला एभेलेबेल दं आरो नोंलाय एफा मोजां सुन्दुरि हाबा एफा मोजां नायनो मोजां गथ' मानो नोङो बेबायदि खालामना लाखो आरो ना गावनि माबाखौहाय लाइफखौहाय मानो भाइराल जानो लुगैयो मिथिखायो जोंनि बर'फोरा बेबायदि गुबुन जाथिखौ मोना होननानै दावराव खालामो होननानैहाय मानो बेबायदि खालामो आरो ना स' आं जेबो बुंनो साना आं माबाफोर गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा बिनाय थाबाय सिगाङावनो निमाहा होदो आरो भिडिअखौ नायबानो जाबाय